लारि थाबायगासिनो दङ नै फाजा जोंना थाबायनाया सफैबाय जों मन्दिरसिम गेटआव हाबबाय ओमफ्रायहाय बे मन्दिरनि नामानो प्रजापति बे सती माता मन्दिराव आरो हरिद्वारावनो बे मन्दिराबो जों एसे नायलाबायना होननानै जाहैबाय गंगानि जाहैबाय ना बे जाहैबाय शीतला माता मन्दिर नैबेयो ना लिरनाय दङ ना सती माता थ' ओरै हाबलांसै बैथिं हाबलांसै मन्दिर फुजिग्राफ्रा नै मन्दिराव माने मानसिफ्रा बिराद खुला आरो फुजा टाइमाव बिराद मानसि जायो जाहैदों थारमाने फुजा टाइम नङा नालाय सानसुखासोमोन आरो टाइमा बेहायनो बेरायनो थांदों नालाय ओमफ्राय मानसिया खममोन आरो मा मन्दिर दङ आंथ' मोजाङै मिथिला नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै खोन्थानो हाला जिखुनु जाया नायलांदो आरो आं ओरैनो ससे भिडिअ खालामनानै देखायनायखौ ओरैबायदि मोजां नुखायो मन्दिरखौ नायनो बिराद मोजां नायनो मोथाव मानसिफ्रा बिराद फट' लासोयो आरो हिनजावफोरखौ मा बुंनो हौवाफ्राबो बिराद फट' लागासिनो दंथारो बेनिफ्राय नैबे न' गोजायावनो थायोमोन जाहैदों बाबा रामदेबजों आसारिजिजों आरोखि बिसोर बावहायनो थाजेननानै बेनिफ्रायनो स्टार्ट खालामजेनदों जाहैदों ओरैबायदि थान्दा जायगायाबोथ' बाइक गारि गंनायाथ' ओरैनो जनानै थाबाय जाहैदों बिसिनि गारिमोन आरो दाथ' मालाय साफ्रोमबो हेलिकप्टार थाजोब्बाय जागायजेननाय जायगाया बेनो जाहैबाय थाजेननाय न'आ बैनोमोन ओमफ्राय नैबे दा एसे गोदान जाहैबाय बेहायनो फार्स्ट जागायजेनजोबदों जाहैदों बिराद गिदिरखा नैबे बिफाङा ओरैबायदि मोजां आथिखालाव ओरैजायबो नै जि मोजां माबादों र' बिफां सिं नालाय ओरैबायदि थान्दाखा फार्स्ट आवाथि सावनाय जायगायाबो बेनो जाहैबाय जायगा स्रोम होखादों मालाय गासिबो गिलयजोब ना मानि प्लेन गिलय अ बाथ'ना मा जिनिस बेलाय ओइ दाउ गाबनाया ओइलाय ना ए बाथ'आनोथ' ना औ बेलाय बारा मोजां नुवा जुम खालामबा नैबेनो आबै आचार्य बानायनानै दं बे मोसौखौ नुदों आचार्य भिडिअ बानायनाया बे माबा मोसौनो बे जा गिदिर बिफां प्राकृतिक जिनिसखौ मोजां रुद्राक्ष बियो रुद्राक्षा मिथिला आं बिफांखौ माबादि मोनथाय नुदोंमोन आं गासिबो मुलियाव बाहायजोबो होनदां ओरैबायदि मानसि दुगैफैयो बिराद अखा हानायावनो दुगैफैखाबाय जों हले ओरैबायदि दाहार ओमफ्राय नै जोंना जारौआ ओमफ्राय गंगा देबिनि दै लायबाय दै लानानै फैबाय दै लानानै थांसै जों ओमफ्राय अखा हाबाबो बिराद मानसि दुगैफैखायो
थाखौ हमथ' दसे मोजांखौनो नुहुराना दावबायजा सासेलै आं होखांबाय दहाय दाहोसै आब' दाहोसै पार्टि सावनायखौ नायफैदों आरो जों बे अर्किडपुरि होननाय हरिद्वारावनो खिन्थु एसे लेट ओंखारद्रायबायना खोमसिद्रायबाय सान हाबनायनि एसे सिगां ओंखारबोनांगौमोन जोङो होमबाना बिराद मोजां नुगौमोन खिन्थु मोजाङै नुजोबनाय जायासै आरो ओरैबादि बिहिर जाखायो मानसियानो आरो बे फुजा समाव रासिन जाबाव जाहैदों माने दैलि जायो आर्टियाथ' थेवबाबो माने मानसियानो जोबखाया सानाव एसे खम जायो खिन्थु हराव नैबे आर्टि सावनाय टाइमाव एकदम 6टासोनिफ्रायनो रेडि जाजोबखायो जाहैदों 7टासोआव जायो खोमा 6:30 बेबायदि जों माने लेटद्राय ओंखारनायखायनो जोङो नुवाखै नुनानै सावखांजोबखाबायमोन आरो दा बेखिनि मानसि बिहिरखौल' जों नुनाय जाबाय मैयाहाय जों दुगैबाय ओरैबादि गोथौ मोनाखै अखाबो बिराद हादोंमोन जों मैया दुगैफैनाय समाव ओमफ्राय दिनै जों आर्टि नायनो होननाय फैनाय दिनै नालाय जोंथ' दुगैनाया मैया दुगैखांबाय ओमफ्राय दिनै आर्टिखौल' नायनो होननानै फैदोंमोन ओमफ्रायहाय माने सुइस गेट थेदों जाहैदों दैया रानदों नैबे दा बे ग्रिल नुनाया ओइ ग्रिलनि माबायानो बेसेबांबा गोजौसिम दै खामोन आरो मैया ओमफ्राय दिनै सुइस गेट थेनानै माने दैखौ साफा खालामदों जाहैदों दैयाबो गेजेर खन्द'आवल' आरो एसे खम माने सुइसखौ थेबाय नालाय सुइस गेट थेनानै माने राननाय बायदि जाबाय आरो नङाबाथ' बै ग्रिलसिम थांनोनो हायामोन मैया जों दुगैफैनाय टाइमाव ओमफ्राय आर्टि सावखांबा माने बे सावनाय थोरसि माबाखौ थालखौ लानानै गिदिङो आरो बे गिदिंबाय थानायाव जों थाग थिग लानो मोनबाय आरो दांनो मोनबाय अरखौ एसे गोमालायखागोन गावजों गाव आखाइजों आखाइ हमनासो थाबायलायखानांगौ ओरैबादि मानसि जाखायो रावखौबो राव मिथिखाया आरो जोंथ' लान्जाय हमलायलायनाय एन्जर सिखा बायदि आखाइ हमलायनानैसो लान्जाय हमलायनानैसो थाबायखादों लारि लारि गेट तक जाएगा गेट तक ये जाहैदों ये भवन टाटा बाय बाय ऑलनेस हरिद्वार समेरम देवतम यज्ञ भवन तुम्हें बैठो हो गया ये झोला में है बाबू का झोला हम रखे हैं अभी नहीं पुलिस आ जाएगा 6 नंबर जाना है उतार दो वही तो है उतरो उतरो
पकड़ ले को कहाँ जाना है? अरे वो भी नहीं जाना नहीं पैरालाइसिस नै बावनो जों जाबाय थादोंमोन बेहायनो जाग्रा हला बेनो एक सप्ता बाहायनो जोङो नै जों हरिद्वार वेलनेसाव थाफैदोंमोन ना एक सप्ता एबारै थांनो ओंखारबाय दिनै एक सप्ता थाहैबाय जों बाहाय बेनोमोन गोबां मोजां जायगाया थफ्लाया ओरैबायदि बांजोब्बाय एबारहाय जों दा थांसिगोन आरो बिराद मोजां ओरैहाय जों दा बायहेरायाव थांसिगोन आरो गेट जाहैबाय मेन गेटआ बेनो जोंना लोगोफ्रा नायलांबाय थादो लोगोफ्रा आंनि भिडिअखौ जाखिनि बानायदों बेखौनो आंनो देखायगोन मानो होनबा जायाबाबो एसे एनै भिडिअ खालामदों आरो आङो बिराद फुलबारि दंखायो ओरै गारि के गारि नै ओरैजाय बहुद गारि दङ ओरैबायदि नारेंखल सारि थाबायनोसै थाबायनांगौबा थाबायनानै थाबा माथो गाखोनाला थाबायो बेसे गोजान जायो ओमफ्राय जायगाया एकदम बैथिंजाय ओमफ्राय थाबायबोबाय जों थाबाय ओरै सौफैबाय एबार नै बे जारौनाव मा ओंख्रि मोनजायो संनानै जानोसै जोङो मा संनानै जाहोगोनथाय जारौआ जोंनो बर'नि ओंख्रि जाहोगोन ना हरथाम थाबावगोन जों बे जारौनाव मोनबाय एबार मोनबाय गथ'आ गिदिर लानानै गाखोथारबायहाय जों हले दसे बेरायगासिनो दङ जोङो दसे पतंजलि माबायावहाय आयुर्वेदा हस्पिटाल बियो